हाय बे समाव नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोनो सानदों। जोंनि इउटिउबाव सार्च खालामनानै नायोब्ला गोबां मोजां मोजां जायगा, लामा, मिथिंगा आरो नुथायफोरखौ जोङो नुनो थाङो। जोङो जायखौ सार्च खालामनानै नायो जों बेखौनो नुनो मोनो। नाथाय बे समाव आं नोंथांमोननो बेबायदि भिडिअ लाबोगोन जोंनि बेलस्रि ओनसोलनि सिङाव थानाय लामा, गामि। नोंथांमोना आं बेखौ दिन्थिनो आखायाव लादों। नोंथांमोना नायलां बे ओनसोलाव थानाय लामाफ्रा माबायदि, गामिफोरा माबायदि। आरो आंनि बे भिडिअ खालामनायनि थांखिया बे जे इयुन समाव जोंनि बेलस्रि ओनसोला माबायदिमोन, बेलस्रि ओनसोलनि लामाया माबायदिमोन, बेखौ जोङो गोसोखांनानै नायफिननो हायो। बेनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना नायलां। दायो आङो आंनि साइकेल बोरायखौ लाबाय। फै बिदिब्ला ग' बेखौ 2 नं सोदोमस्रि गामि होननानै बुङो। दायो आं बेनिफ्रायनो जागायदों। बेनिफ्राय जागायनानै बालाबारिसिम आङो थांगोन। भिडिअ बेथिं सिदा 1 नम्बर सोदोमस्रि थाङो, सोदोमस्रि। आरो नैबे गावनायथिं आङो ओंखारलांसिगोन। उदां फोथार तिनिआलि। सेसा दैसा। बिथिं नासिरबारि निज्राजुलि थांबाय। दायो आं ओरै सिदा थांगोन सोनाबहा। बेयाव गामियाव मोनसे साइनबर्ड होनानै दोनदों, नायनि र'। बाइक सालायग्रा गासैखौबो गामिनि लामाजों लासै सालाय। मानिया मा गोख्रों अननानै साजा दं। मा होखो? बाइक सालायग्रा गासैखौबो गामिनि लामाजों लासै सालाय। मानियाबा गोख्रों अननानै साजा दं। बारा बुजिलायलाङासै आं लासनिखौ। माब्रै गोख्रों अननानै माब्रै जाखो बेबा? दायो आं थांसै। थाम नं माइनावस्रि होनो बेखौहाय। 3 नं माइनावस्रि गामि। दायो आं हाबबाय।
बारदावलायदों बिथिं साहा आबैथिं थांबाय बै नुहुरनाय मोननैसो दखाना माइनावस्रि सेन्टार बियो माइनावस्रि गुदि फरायसालि नै नं थाइगिरबारि गामि बे टार्निंनिफ्राय हाबजेनबाय साहानिफ्राय फैयोब्ला बेखौ पास मोनगोन थामहिनबा आंनि गामि नै नं थाइगिरबारि गामिया नै नं थाइगिरबारि बाथौ सिबिसालि नै नं थाइगिरबारि गामिया बेयाव जोबफैबाय दायो बिनिफ्राय खोलाहा 1 नं बालाबारि अरांना से नं बालाबारि गुदि फरायसालि आंनि उन्दै समनि गुदि फरायसालि बियो बेयावनो 1 थाखोनिफ्राय लानानै 4 थाखोसिम आङो फरायदोंमोन बालाबारि आरो थाइगिरबारि मोननै गामिजों नांनानै लोगो नांना बे फिल्ड बल फिल्ड सिदा बाधासि थांबाय थामहिनबा दिगेजुलि रेलवे स्टेशन बेफोरो बालाबारि दखानफोर बे थावनिखौ नोजोर हो गेलस्रि दखरानि गेलस्रि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलिया बेयावनो जागोन लुनो थाखाय थामथिम खालामदों नाथाय माखासे थाखा फैसानि जेंना लुफुंजोबनो हायाखै अब्लाबो एसे
गायसननानै दोनबाय नैबे जाहैबाय बेखौ फायखाना बानायनो नागिरदों आंनो मावदोंमोन बेखौ आद्रा जानानै दंथ'यो सम आरो खाबु मिलायथ'वाखै जेब्ला सम मिलायगोन अब्ला बेखौ कमप्लिट बानायो आरो नैबे थाइगिर दंफां गोबां फिथाइ थायो गोजान गोजाननि बस्था लालायनानै लांफैयो फानलायबावोसो जेब्ला बेयावहाय एबसु अफिस जागोन ना अब्ला बेखौ रावनोबो हरनाय जानाय नङा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नायगिरिफोरनिसिमबो साबायखर गोजोन्थों।